गाइस नै जाहा मालाय फाख्रि दंफाङाव गाखोना दं ओइनि डाङारियासो ना मालथु बहुत तेल बिराद लांबा नेस्तु जाहा मालाय ना इतो ये रात को जावा ऐसे ये तो यार जनत को ढूंढो नेस्टी याला हुश ऐसे जाहा मालाय पुरा नगो गाइस नै सुकु जुली से दिदा बरंगे फाटो साइ के सुकु जुली से यार पुरान के ए भरि तो हिले कल बर मारे देवा हुट जाहा मालाय गाइस नै बे दंफां जि गोलाव गिदिर जाना दं देरनानै दा मालाय নহয় নেকি इटु बेलेग হ'ব পাৰে जा मालाय इमान लाम्बा ना गासैनि जाहा मालाय बिराद गिदिर फाख्रि दंफां नै हैद हैद गियै नै फाख्रि दंफांनि सिङाव गोजौ गाखोना दं नै हुस हुस बाइक बाइक ই আৰামত আছে কিবা মাৰবা থাকিলে আৰামত পৰলা হয় गासैनि जाहा मालाया दंफाङाव गाखोना दं हाग्रासो दंफाङाव ओइ देन्जार मेजेम जागौमोन बियो मावना दं नै बेनो जागौमोन आं मोननायबा थिग समा जि मेजेम बरा जाना दं नै जाथावनानो फाग्लाय उन्दुलांबाय नामाब्रा बेलाय देखाबाय ना नै जाहा मालाया देन्जार बरि जाना दं नै दंफाङा बेनो आरोना बेसेबा गिदिर दंफां गाखोना दंहैयो नै होद ओंखारबानो जागोन आं ओइ फाग्लानि फिसा ओंखारबो गाहायाव नोंखौ ओंखारनो जागोन आं खेला गासै नैयाव थांनायफोर ओइ साला अ hey hey ai फै नों बारा जाना माका hey ओंखार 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 पाठ्य बेटा मार दूंगी उगा जाओ पाठ्य मार तो बिल्डिंग में ऊपर तो जाओ एने ऊपर ने दुले कसो लागा के दुले दे ए पहले जाबो दे एने सीधा के उठाई दे hey gil gil hey hai hai hey hey itu saya hidup noy nah ada si malro no nice oi kiba khai ase khela kiba khai ase oi kiba khai ase itu muti tu khai ase pas फाख्रि दंफां माबा जा फाख्रि फिथाइ जागासिनो लोगो बोराय जाहा मालाय देन्जार गोलाव देन्जार मेजेम जागोन बेयो हो दे डिस्टर्ब ना करे ए डिस्टर्ब ना करे